बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। गुवाहाटी नोगोरमायाव सासे बीजेपी दैदेनगिरिखौ दुथांफोरा गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामदों। गुवाहाटी रेल स्टेशननि साखाथियाव जादों बे गाग्लोबनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला बिजय पाठक मुंनि सासे बीजेपी दैदेनगिरिखौ गुवाहाटी रेल स्टेशननि साखाथियाव दुथांफोरनि हानजाया गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। मख'नो गोनांदि बिजय पाठकआ बीजेपीनि गुवाहाटी नोगोरमा जिला आफादनि गाहाय नेहाथारि। रिपर्ट बायदिब्ला दुथांफोरा गोबौ हाथियारजों गाग्लोबनायाव बिजय पाठकआ गोब्राब जोखोम जादों आरो बिनि खर'आव सिलाइबो खालामनो गोनां जादों आरो दायो बिखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। कभिड भेक्सिन बानायग्रा साइन्टिस्टनि जिउ खहा। मुलुगनि गेजेरावनो सुबुंनि जिउआव खैफोद लाबोनाय गिख्रंथाव कर'ना भाइरासखौ होबथानो थाखाय स्पुटनिक भि मुंनि भेक्सिन दिहुनग्रा रासियानि साइन्टिस्ट एन्ड्रिय बटिकभआ हरखाब जिउ गोमाबाय। साइन्टिस्ट एन्ड्रिय बटिकभआ गावनि एपार्टमेन्टआवनो जिउ गोमानायनि खौरां मोननाय जादों। बेराफारसेथिं साइन्टिस्टखौ बुथारनायनि गोख्रों अजद सिखारदों। कर्नाटकआव मोनसे जाफेरै जाथाय। मेकआप खालामनानै हाबा जानो गोनां हिन्जावनि मोखाङा खामजोबदों। बे जाथाया जादों कर्नाटकआव। आथिखालाव जुलि जानायनि सिगां साफ्रोमबो हिन्जावफोरानो गावनि महरखौ समायना खालामनो थाखाय गोबां मेकआप दाफबो। नाथाय बे खेबाव मोनसे जाफेरै जाथाय जादों। सासे हिन्जावा जुलि जानायनि सिगां मेकआप खालामनो थांनायाव बिउटिशियाना मोखाङाव माखासे फोनग्रा बेसाद बाहायनानै हाबा जानो गोनां हिन्जावनि मोखांखौ खामजोबहोदों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दाब दाब जायगायाव बिपिएफ दोलोनि मेल खुंनाया सोलिगासिनो दङ। बेबायदिनो मैया बाक्सा जिल्लानि खारुवाजानाव बिपिएफ दोलोआ मोनसे जर'खा मेल खुङो। मोनथिनो हानाय बायदिब्ला बिपिएफ दोलोआ गावखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों बेबायदि जर'खा मेलफोर खुंगासिनो दङ। बे जर'खा मेलावनो बाहागो लायो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि, बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी आरो गोबां दैदेनगिरिफोरा। रायजोआव फिन सासे घुस लानायनि दायाव हमजादों। गुवाहाटीनि सिङाव थानाय महकुमा फरायसालिनि लेङाइ नायसंगिरि बुद्ध काकतिखौ घुस लाबाय थानाय समावनो मोगा-मोगि हमदों। थांनाय बोसोर 2022 मायथाइनि 7 अक्ट'बराव गोजोननि नबेल बान्थाखौ मोननो हानाय बेलारुसनि सुबुं मोनथायनि मावथि एलेस बियालियात्स्कीखौ सुरां फालांगिजों लोब्बा थानायनि दायाव गासै 10 बोसोर जोबथेसालि साजा फोसावबाय। बेलारुसनि मोनसे बिजिरसालिया बे साजाखौ फोसावदों। बिपिएफनि सोद्रोमाफोरानो हादान सिफायनो थुलुंगा होगासिनो दङ। आं राजखान्थिनिफ्राय सयनास लागोन, थेवबो हाग्राखौ रावनोबो होआ। इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जेब्लायबो गोजोन आरो जौगानायखौ सानो। बे बाथ्राखौ बुंदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोल सिंनि गुबुन गुबुन गामिफोराव मैया सानसेयैनो गासै दोंद' बाला अन्थाइ लामा बेखेवनानै होयो बिटिआर हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि बेराफारसेथिं बे गामिनि रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्रायनो लामा दालां गैयैनि जाहोनाव थाद जारलायै संसार जानाङोमोन होननानै दुखु फोरमायो। लोगोसे इएम रनजित बसुमतारी बिथाङा बेबायदि लामा दालां बानायना होनायनि थाखाय लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायो आरो इएम रनजित बसुमतारीखौ साबायखर बावो। लोगोसे चिराङाव न' बां होस्रांजानाय सुबुंफोरनोबो हा होनो बिटिआर सरकारा थि खालामबाय होननानै इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुंबावो। गसाइगाव श्रीरामपुराव कयला रोगाग्रा गोबां ट्राक जब्द'। ट्राक सालायग्राफोरा पुलिसनि बेरेखा खुद्रिदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सोनाब बेंगल सिमानि श्रीरामपुराव सिमुलटापु पुलिसा कयला रोगाग्रा गोबां ट्राक जब्द' खालामदों। हमनानै दोननाय जादोंब्लाबो सिमुलटापु पुलिसा गारिनि नांगौ बायदि फोरमान बिलाइ नायबिजिरगासिनो दङ। कयला रोगाग्रा गासै 50 गंसो ट्राकफोरखौ जब्द' खालामदों पुलिसा। नांगौ बायदि फोरमान बिलाइ दङब्ला ट्राकखौ हगारनाय जागोन होननानै मोनथिहोदों पुलिस बिबानगिरिया। फारसेथिं ट्राक सालायग्राफोरा गारिनि गासैबो फोरमान बिलाइ दं होननानै पुलिसनि बेरेखा खालामो आरो बिजेपि सरकारनि बेरेखा स्ल'गान होयो। ट्राक सालायग्राफोरा रागजों राजा लामाखौ बन्द' खालामनायखाय लावथिजों बुनानै गासैबो ट्राक सालायग्राफोरखौ होखारस्राङो। जाथाय जानाय जायगायाव हटेल आरो दैनि आंखाल जानायखाय ट्राक सालायग्राफोरा खस्थ' मोननो गोनां जादों।